তিনি সাংগ্রংশালো অমরপুর বুখাস্তেনি নতুন বাজার খেদারনাল ভিলেজ काउन्सिलनि मध्यगारु पाराव दालबिदाल बदल याकारै 59 नुखुंनि 113 बुटार तिप्रा मथाव फाइलाइग्या सांग्रंसालो बरकनो तिप्रा मथाव याचाक सक्का तिप्रा मथानि अमरपुर ब्लक कमिटिनि आर्चुकफां असिराम रियां तिप्रा मथा सिक्ला बेदेक YTF इबा युथ तिप्रा फेडारेशननि आचुकफां याकचु सुखाबासी जमातियाते तिप्रा मथा अमरपुर ब्लक कमिटिनि अर्गानाइजर सेक्रेटारि सञ्जय जमातिया आकर्षण ये तिनी पिलावो मध्यपारा खेदारनाल बिसिनि मध्यपारावो जुदा पार्टी नि याकारि फैनाय तिनी सिनि बुबागानि थानसानि सबानो जाजागै खापुरै फायनाय रबनो मथानि इंगै ते आनिसा चरायनि इंगै जतनो खाका हामबाय यासाक सबो बेलाय केन्द्रनो हामबाय मारो सबो काउके हायसि जों सिनि बुबागानि नाहारमोन पंचायत जराया ब्लक जराया साबजुनाल जराया सिनि बुबाग्रा के जोंनो यक सामा सिनि यक सिनि यक सामा रसौ यासाक जोंनो सिनि असबा थागिया अमसि सिनि बुबाग्रानि नाहारमोन बुबाग्रानि नाहारमोननो जों सक्सेस खायना बागै जोंबो हायनो बनि लगेयाव माटंनाय बसायचुं चबा खायमानि बायतो सारैमाय यांनाय हायनि बागै सिनि पूर्व बक्ता बेलाय गाहाम साइक्लांखा हायनि बागै नोनि खानि आं अमन खयनानि मुसुबनाय बुबाग्रानि नाहारमोन ग्रेटा टिप्रालेन बरो रंनो सिनि द फानो यक सामारना बागैछि ब बिमानो तबवै तिनि गटाल के सिनि बरो रंनो यक सामारना बागै अंखर बनो जों गाहाम कि सिना नांनाय हायनि बागै केबनि कब डालार बाय दैलु अमा हाय सामुंरक बाय निरक ता हेमलक जागदि ता बांदे जागदि अमन सिनि अकरा साबै कलांका नोनि थारि आं अम 72 तिनि सिनि तिप्रा मथाव विभिन्न पार्टी CPN BJP ITP gang yakaye ini keha sini tipra mothawo gang bendi keha kahani lamo phairi pemo moddo garu parawo keha be Kedanal DC ni under playo notun bazar area je tini gang kahani lamo pemo 59 family 113 members ro join keha total garu para ke 80 family 80 परिवार बो 80 परिवार सियो 59 से जदि से थान पाके ते बाकी बस काउंट फाइनि चनो पौरी त आम्बो या जे तिनियो जे चनो टिभि फिने तिनि ताको बिमल देव वर्मा कमला जमातिया कितिबासी मारा ते मिथुन नवातिया तिनि चेयरमैन तंगो ओको कार्तिक देव वर्मा आबन बागे जो खाकसाहा जे जाबा तुम बाकी फाया तंगने न दानो तुम लामसावो दान बा फसिन दका खुला दानो फाइतु हि तुम खाकेओ दानो फाइले जो करिमो बेटाके खाकसाहा आम्बो जे लोकरो न कक्से मुके बसे फाइदि थानसा नांगो जों थानसा केसे बचिनि तिब्रा हाव जों थाङि माइनाय ताव थाङा त माके जों थाहा नांगो जे जिनि बुबाग्रा जे ताव चिनि तुदुले तंमो आबो जे तुदुमन सामदिसे जों मा थांनाय आम्बो जतो जारा फाया तंनाय ते 25% जदि से जों बा फाया तंनाय न दानो जों काबो फाय माबो पानो जतो न हामबाय ससियेल मिडिया रो हामबाय